नोंथाङा दिनै मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय फेरेंगाखौबो बुंगोन गबिन्दखौबो बुंगोन आं दिनै बिथांमोना मोनसे एंगेलनि एनडिएफबि लेभेलावनो फैनाय एनडिएफबिनि गथ'फोरा दुखु खस्थ' खालामनानै फैनाय दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो लिडार जादों आरो बिथांमोना नैबे गादियावहाय जिरायनो मोनदों नङाला मालाबाबो जिरायनो मोना बिसोरो ओंखायनो जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरनि केस आरो रिहेबिलिटेसन खनसेयावनो होजोबनांगौ बिदि आद्रा खिद्रा गाबोन एसे समफोर एसे बिदि होबाय थाब्लालाय मा खामानियाव होनो दिनै 4 लाखजों बिथांमोना मा मावना जागोन सोरबाया दिनै नै बिनावथ' हायानो गैया न'आनो गैया बिना 4 लाखजों जों मा मावनानै जागोन बे बिदि होनबाय थादों दिनैहाय गबिन्दआ होनो हागोन ना हाया फेरेंगा सावरायग्रा मोना होनो हागोन ना हाया बिथांमोना दिनै पावाराव दङ आं दिनै बिथांमोनखौ बेखिनि खोथाखौल' बुंगोन जाथ'बाय आंबो दा गबिन्द फेक्सननिफ्राय बुंनाय जाबाय माने बै समाव जोङोबो खोथा होना दोनदोंमोन प्रमद सारा माने जेब्ला जों हिमालय हटेलाव जों बेखौ लोगो हमो अब्ला बियो गावनि न'आव जोंखौ लाङो गावनि न'आव लांनाय समावहाय बियो जोंनो मोनसे माने जों मेम'रेन्डाम गथायदोंमोन बे मेम'रेन्डाम गथायनायाव बियो जोंनो खोथा होना हरदोंमोन बे खोथा होनाय बायदि दा जोंहा गैया दा भेरिफिकेसन फैदों जोंना भेरिफिकेसन फैब्लाबो दा जोंहा उइलेट जायाखै मानि थाखाय थालांदों जों बेखौ मिथिया आरो दा बेनि थाखायनो जों माने जास्ट दा जाखिनि फैनाय माखासे थालांनाय माखासेफ्राबो बैसोर जानाखि 5 तारिख 6 तारिख मोनगोन बिसोरखौ जों बन्द' खालामनायनि जों टारगेट खालामदों आरो जुदि बिसोरजों जोंखौ होफायाब्ला जों बिसोरखौ बन्द' खालामगोन माने जोंबो एसे माबा खालामगोन आरो एसे मा होनोखौ होबथानाय राहाखौ जों लागोन आरो माने मोनोबा ज' लुबैदों औ मोनोबा जों ज' लुबैदों आरो खेबसेनो समान औ भेरिफिकेसन फैखाबाय नालाय बे भेरिफिकेसन फैनाय हिसाबै माने जों ज' मोननायखौ लुबैयो आरो जोंखौ अनेक माने बै समावहाय डिजिनेटेड केमाव जेब्ला सेपारेटगुरियाव जों 101 बार जों एसेबां डकुमेन्ट होयो एसेबां डकुमेन्ट होयो एसेबां जों होयो दिनै बे बेलायावबो जोंखौ ओरैबायदि खालामबाय जों समान हैनाया सोरनिबा फैबाय दिनै जों गैया मा खारन गैया जों बेखौ बुंस'नो हाया आरो बेसो मेनआ आरो जोंखौ मा खालामो जोंखौ सैमा फाग्लाफोरबायदि बिसोरबो जोंखौ बाहायो केम्पफ्राव दिनै जों हाजिरा मावनानै जाग्राब्लाबो दिनै जोंखौ बुंहरो नोंसोर दिनैहाय नोंसिनि स्टाफआ माने केम्पनि फैनांगौ उफाय गैया जों हाजिरा मावना जाग्राबो थाङो हाजिरा मावना जाग्रा जों थांनो हानाय नङा सार होनना बुङोब्ला जोंखौ मा खालामो बलेर' लानानै जोंखौ गारला लावथिजों सिफायनो नागिरो उफाय गैया जों थांनानै दिनैहाय जों गावसिनि नांगौल' जों सैमा फाग्लाफोरबायदि मावहैनानै जोंनिखौहाय इयुनफिनहोनानै जों मोनागौखौ मोनाब्ला जोंनि गोसोआव एसे दुखु मोनगोन नै आं बेखौ बुङो भेरिफिकेसन खालामनायाव फोरमानलाइफोर थालांबायदों नामा बेफोरबायदि बेखौ जों बुंनो हाला माने बे थालांदोंबो जानो हागौ बा हयथ' गारसोमनानैबो मा फुख्रिफ्रावबो गारसोमनानैबो दोननो हागौ होनायाथ' होदों जों होनाय समानो फैजोबदों दिनै जोंनि थालांदों आं बेखौहाय बुङो आरो